जों रिफ्रिजारेटर फ्रिज फसायदों 5 स्टार किया मोननै बिराद मोजां मोजां अबे मोनसेखौ लागोन बेखौ मोजां मोना फाइनालि मैया बिराद मोना जाबायमोन ब्लग बानायनो मोनासै आं ओमफ्राय गरम बोथोरबो आरो फ्रिजनि दैफोर लोंजाबाय थाया होमबाबो मालाबा नांगौ जायो नालाय ओंखायनो जों लाबोबाय मा मडेलखौ लाबोखो देखायनो नोंथांमोननो माने नैबे भेरिएन्टआ खमबो दङ ओमफ्राय एसे बाराबो ओमफ्राय मानि थाखाय खम बारा होनोब्ला सिंनि मेसिन टेसिन गासिबो सेम जास्ट फ्रन्ट साइडनियाल' बे क्वालिटिया ग्लास देबाबो बाया जालायबावो नैबे आरोना हायार इलेक्ट्रिसिटि कनजाम्पसना नै 136 इउनिट इयारावसो एनुवेल माने 5 स्टारा खमसिन जायो 3 स्टार 4 स्टारफ्रा बारा इलेक्ट्रिक माबा जायो नैबे बेटारिखौबो सोलायनानै लाबोबाय स्कुटिनि थ' बेबायदि सिङावहाय खथाया माबायदि होनबा बेना बेबायदि नैबे आइस बक्स थाबाय मोनसे आइसखौ बख'नानै मा खालामहैखो बेलाय जुस बानायहैथारदों बे मानसिया आंनि आन्दाजाव आइस नैबे आइस जाजोब्बाय आं बेखौ आइस बक्सआव दोनदोंमोन गाहायाव दोनफिनबाय बि नैबे बानानायाबो थालिरा आइस जाजोब्बाय मायाव दोनदों बे मनसुनावसो दोनबावदों नै सामार मनसुन ना सामार ओमफ्राय फुरा कल्ड डेस्टआव दोनबाथाय बिराद कुल जाबाय आइस बक्स ओमफ्राय मोनबेसे स्टेप दङ नायनो हागोन नोंथांमोना बे फ्रुट स्टेमफ्रा नैबे फ्रुट्सनि जाहैबाय ओमफ्रायहाय नैबे मैगं दोनग्रा साइडआव दंबावो थान्दा जाखाबाय बावबाबो गुसु जासै मोनसे बक्स बेमोन आरो अ माय गड आइस बक्सखौ लांनानै बे जुस बानायमारदों नै फ्रुट जुस फिथाइनि मैगि मा संबावगोन नोङो दायो मा एवगोन नायदों होनबालाय माथो सामब्राम होदों जिखुनुआनो जाया मोनसे भिडिअ आं दहाय मोनसेयाव होदोंमोन लास्टावहाय नुवाखै जानांगौ नैबे खावलाय अरबाय थानायनि उफाय गैया आं बानायबाय मा जादों नोंथांमोना खोनासंनानै लादो हाबा जाखांनायनि उनाव फेब्रुवारिनिफ्रायनो खोनथाम खारबाय दा फाइनाल खारबाय होनदों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैलामैला पस्ट अफिसनि सिङाव थानाय खैलामैला मान्दारगुरि गामिनिफ्राय जाथाया जाहैबाय आंनि न'खराव प्रब्लेम जादों प्रब्लेमानो जाहैबाय आंनि हाबाया थांनाय 2024नि फेब्रुवारिनि 12 थारिखआव हाबा जादोंमोन दिनै मास मोनथाम जास्लाबि समावनो आंनि हिन्जावा गोमाबाय बाजाराव थांदोंमोन बाजाराव थांनायजों लोगोसे जोंनि न'आवनि बाजैजोंनो लोगोसे बाजाराव थांदोंमोन बाजार खरस खालामनो होननानै खैलामैला बाजारावहाय बाजार खरस खालामनो होननानै थांनाय समावनो बाजैखौ गारनानै आन्दोजों खारखुमानानै बहाबा खारखुमालाङो ओमफ्राय जेबो दावराव दावसिथ' जायाखैमोन बोराय बुरैनि गेजेरावहाय आंथ' सासे टट' ड्राइभार
फुंनि 6:30 आङो रिजार्भ दंखाय सापागुरि थांदोंमोन आप डाउन। जेब्ला आं सापागुरि थाङो थांनाय समाव थांनानै जेब्ला फैफिनो गेजेर लामा ससे मोनफैयो अब्ला न'खरनिफ्राय फन खालामनानै खोन्थाहरो नोंनि हिन्जावा गोमाबाय बहाबा थांदों नामा होननानै सोंहरबाय। अब्ला आं बुंहरो आंजों गैया आरो आं बेखौ बुंहरबाय आंनि हिन्जावनाव मबाइलबो गैया। जेब्ला न'आव फैनानै सफैयो अब्ला आंनि लोगोफ्रा खोन्थाबाय जे आंनि हिन्जावा गावनि लानाय फास्रा सिङाव मबाइल गंसे फिसा फनखौ लानानै सिङावहाय खिथेबना लानानै फन रायलायबाय थानाय नुदों होननानै गामिनिफ्राय खोन्थाबाय। खोन्थानायजों लोगोसे नागिरबाय आङो आंनि हिन्जावनि न'आवबो थांबाय। आंनि हिन्जावनि गामियानो जाहैबाय बागमारा लालाय अन्थाइबारि। आंनि हिन्जावनि मुङा जाहैबाय सुजाता बसुमतारी। ओमफ्राय न'आव थांबाय। न'आवबो थांनानै आंनि बिहाव बिखुनजोनाव सोंबाय बिबोनांनाव सोंबाय नागिरबायबाय बिसोरबो मिन्थिया गैया। न'आवबो फैफिनबाय न'आवबो गैया। दासिमबो नागिरबायगासिनो आंनि हिन्जावखौ बहा दं बहा गैया। जाया लोङा फुंनिफ्रायनो गारि सालायदोंमोन। गारि सालायनायखौ दोनथ'नानैब्लाबो थाइसे थाइनै बुथुमनो होननानै गारि सालायदोंमोन। बेखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि हिन्जावखौ आं बहा थांखो बहा मा जाहैखो बेनि थाखायनो आं नागिरबायदोंमोन मोनाखिसै। दासिमाव जेबो खबर गैया। बेनि थाखायनो आं रायजा नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे लामा सामाफ्राव बहाबाफोर नुयोब्ला आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फन खालामो। फन खालामनानै खोन्थाहरो। आंनि हिन्जावनि फट'खौबो होनाय जाखाबाय। बे स्क्रिनावनि फट'आनो जाहाथे बे फट'खौ नायनानै सिनायना लायो। सिनायनायजों लोगोसे हमथानानै आंनो खबर हरो बा खोन्थाहरो। बेनि थाखायनो आं रायजो नोंथांमोनखौ खावलायबाय जेरावखि नुवा मानो हमनानै दोनदो। आरो आंनो बे हिन्जावखौनो नांगौ। मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो आंनि हिन्जाव। जेरावखि थाया मानो आं नेनानै थागोन। बे फैजासिम जेब्लासिम फैगोन अब्लासिम आं नेनानै थाबाय थागोन। अननानै फैफिनदो। गावनि फिसायनि मोखांखौ नायनानै मुगैया जासे अननायखौ अनखांफिननानै फैयो। बेनि थाखायनो रायजो नोंथांमोनखौ आं खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै।